दिनै सुक्लाय सेरफांनि सिङाव थानाय गासै 68टा बुथ कमिटि बे बुथ कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो लोगोसे जिखिना मेम्बारफोर दङ बेखौ लानानै मोनसे बुथ सन्मिलन बे हाबाफारि खुंनाय जायो। दा मोनफ्रोमबो बुथनिफ्राय एभारेज जोंना 40 जन मेम्बार्सफोर दङ। दा 68टा बुथाव एभारेज 40 करि लायोबा जोङो मथा मथि 2830 जन बिदि जोंनाव दा सुक्लाय सेरफां हिसाबै इउपिपिएलनि एक्टिभ वार्कार दङ। दा बिनि बादैबो दिनै जों नुनो मोन्दों बेवहाय जिखिना 40 जन एभारेज 2830 जननि बादैबो माखासे बुथाव बांसिनै मानसिफ्रा लोब फैदों। 3100नि बांसिन जोंनि मेम्बारफ्रा दिनै नैबे हाबाफारियाव बाहागो लादों। दा गोजोननाय मोन्दों सेन्ट्रेल इउपिपिएलनिफ्राय माखासे टीम डेलिगेसन महरै बिथांमोना बाहागो लाफैदों। गाहाय दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै क'क्राझार लकसभानि संसद मानबेद जयन्त बसुमतारी बिथाङा जोंनि मावथिफोरनि सायाव गोबां माखासे खोथा सावरायदों आरो बेजों लोगोसेनो जोंनि सेन्ट्रेलनिनो इउपिपिएलनि नेहाथारि समनाथ नार्जारी बिथां आरो ब्रज कुमार बसुमतारी बिथांमोनाबो जोंनि बुथ कमिटिनि मेम्बारफोरनि सायाव मावनो गोनां खामानि आरो फैबाय थानाय समाव जों इउपिपिएल हिसाबै सुक्लाय सेरफांखौ देरहानांगौब्ला माबादि पलिसिजों खामानि मावनांगौ बिनि सायाव बिथांमोना माखासे जोङो फैबाय थानाय दा बुंबा गाज्रि जायो। जायखिजाया जोङो जिखिना एसपेक्ट मोनसे खालामदों माखासेहाय जों मोनसे जोंनाव एसपेक्ट दङ टारगेट लानानै खामानि मावदों। दा बे टारगेटआव जोङो दिनैसिम 80% जों साक्सेस जाबाय। दा 20% एसे मावबावनो दङ बुथ पर्यायाव बा एज ए हल सुक्लाय सेरफां समस्ति हिसाबै। बेनि बादै जिखिना हाबाफारि बे हाबाफारिजों जिखिना टारगेट बेवहाय जोङो 90 जौखोन्दो आल्टिमेटलि इउपिपिएल हिसाबै जों खामानि मावनानै दोनबाय। नैबे समाव सुक्लाय सेरफां इउपिपिएल दोलो हिसाबै मोनसे गोख्रों मोनसे दोलो जानानै दङ आरो फैबाय थानाय इलेक्सनाव जोङो जेरैबायदि आसा थिदों बेबायदि जोंनि मावथिफ्रा जेरैबायदि खामानि मावदों जोबोद मोजाङै जों देरहानो हागोन फोथायनाय दङ। दा गासिबो जायगायाव गासिबो बुथाव सोलायनाय मोनसे मोजां मोनसे सरकार नागिरदों। हारि हारिसाफोरनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो जौगानाय बे गुबै मोन्थोरखौ लानानै मोनफ्रोमबो बुथाव प्रमद बर' बिथांखौ फिन खनसेबाव बिटिसिनि बा बिटिआरनि चिफ हिसाबै नागिरदों आरो बे हिसाबै जों दोलो हिसाबै सुक्लाय सेरफांनिफ्रायबो सारखौ जोङो फिन खनसेबाव बिटिआरनि चिफ हिसाबै जों दैथायहरनो हागोन। बेनि थाखाय जों सुक्लाय सेरफां समस्ति हिसाबै जिखिना मावनो गोनां दङ जायखिना हाबा दङ बेखिनिखौ जों मावबाय थादों आरो बे हाबायाव जोङो फैबाय थानाय सेप्तेम्बराव लासै थाद'नाय गैयैजासे जिखिनाखौ सेन्ट्रेलनिफ्राय गाइडलाइन फैगोन जोंनिसिम हाबाफारि फैगोन बेखौ जोङो मावलांबाय थागोन मोनदों। आरो बयनिसिमबो दिनैनि जि बुथ सन्मिलनाव बाहागो लानाय बुथनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो बुथनि मेम्बारफोर आरो बेवहाय ब्लकनि प्राइमारिनि आरो जिल्लानि आरो सेन्ट्रेल लिडारफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। बेवहाय बयबो बाहागो लालायलायदों। जोंनि इउपिपिएल दोलोनि जि बुथ सन्मिलन जादों दिनै जोंनि सुक्लाय सेरफां 29 नं सुक्लाय सेरफां समस्तियावबो इन्टियार जि 68 बुथ कमिटिनि मेम्बारफोरखौ लानानै बुथ सन्मिलन जादों। बेवहाय बयबो सोद्रोमाफ्रा बाहागो लादों। बेवहाय हाजार मानसिफ्रा बाहागो लादों जिफोर बुथ कमिटिनि मेम्बारफोर आरो बयखौबो धन्यबाद होदों बिथांमोना बाहागो लानायनि थाखाय। मोनसे इनकारेज जादों जोंनि सुक्लाय सेरफां ओनसोलाव बयबो बुथ कमिटिनि दैदेनगिरिफोर बा मेम्बारफोरा बा ब्लकनि लिडारफोरा इनकारेज मोनसे मोनदों। बयबो आइ आफा रायजो राजाफोरनि हेफाजाबजों बयबो रायजो राजाफोरनि हेफाजाबाव इन्टेलेक्सुयेलफोरनि हेफाजाबाव मोनसे मोजां थासारियाव दङ सुक्लाय सेरफाङा। बेबायदि हिसाबै फैबाय थानाय जि इलेक्सन 2025नि इलेक्सनाव मोनसे मोजां रिजाल्ट जागोन होननानै जोङो मिजिंथिनाय हायो आरो दायो। बेसेबांसो दिनै रायजो राजाफोर बाहागो लादों? दिनैनि जि बुथ सन्मिलन मात्र बेवहाय मेम्बारफोरल' दङमोन। बेवहाय 3500सो जिफोर मेम्बारफोर दङ बे मेम्बारफोरा बयबो बाहागो लालायलायदों। फैबाय थानाय भटनि गेमा
आइ आफा रायजो राजा आरो जायफोर भटारफोर बिथांमोननियावसो थायो दा बेबायदि हिसाबै उमुखिनि लानानै ओरै लानानै जों भट देरहागोन बेखौ जों बुंनो हाया दायो सुक्लाय सेरफां हिसाबै बयबो UPPLनि जिफोर प्रमद सारनि दैदेननाय जिफोर सरकार आरो प्रमद सारनि दैदेननाय जे राजखान्थि दोलो UPPL बिथांनि आदर्श नीति बिथांनि खामानि मावनाय बिथांनि जिफोर गुबुन गुबुन माहारिफोरखौ लानानै जिफोर खौसे खालामनानै मोनसे जौगानाय जि गायसननाय बे मोनसे मोजां लेभेलाव थांनायनि थाखाय जोंनि सुक्लाय सेरफां ओनसोलनि बयबो हारि माहारिनि मानसिफोरा बेवहाय बयबो बाहागो लालायलायदों आरो बेबायदि हिसाबै फैबाय थानाय समाव गोबां भट मोननानै UPPL दोलोआ देरहासार जागोना खाथां।